खुलुमबाय फरायसाफोर। दायो जों गोदान मोनसे आयदा सावरायनो आखायाव लादों। बेनो जाबाय राव सोलायनायनि सोमोन्दै। राव सोलायनाय माखौ बुङो बेनि सोमोन्दै जों सावरायगोन। राव सोलायनाय थुनलाइखौ जोंनो मानो नांगौ एबा राव सोलायनायखौ जोंनो मानो नांगौ बेनि सोमोन्दै जों आबुङै सावरायलांबाय थागोन। दिनै गिबि खोन्दोआव जों राव सोलायनाया मा बेखौनो जों मिथिग्रोगोन। फरायसाफोर, सरासनस्रायै नोंसोरबो मिथिखागौदि राव सोलायनाय माखौ होनो बुङोब्ला मोनसे रावनिफ्राय गुबुन मोनसे रावसिम सोलायनाय एबा लांनायखौनो जों राव सोलायनाय होननानै बुङो। बे राव सोलायनाया माब्लानिफ्राय जादोंमोन, माब्ला जाजेनदोंमोन बेनि सोमोन्दै जों इयुनाव मिथिगोन। नाथाय जोंनि हादराव राव सोलायनायनि सोमोन्दै फरायसंनाय एबा फरायथ'नाया जोबोद गोदान होननानै जों बुंनांगोन एबा बुंनो हायो। फैदो दाना जों राव सोलायनायनि सोमोन्दै मिथिनि। राव सोलायनायनि गेजेरजों थुनलाइनि बाख्रिखौ गोगोम खालामनायनि लोगोसेनो सुबुं माहारिनि गेजेराव हारिमुआरि सोदोमस्रिनि दालां लुनाया गोरलै जाना फैयो। थुनलाइयाव सुबुं सोदोमस्रिनि सोमोन्दोखौ गुवार मुलुग संसाराव थानाय गुबुन गुबुन बै एखे सोदोमस्रि गोनां मानसि माहारिनि गेजेराव राव सोलायनाया जा सोमोन्दो खानो हादों, गुबुन बिजोङा बेबायदि हायाखै आरो हानायबो नङा। ओंखायनो आथिखालाव राव सोलायनाय आयदाखौ जोबोरैनो गोनांथि महरै नोजोर होनाय जादों। राव सोलायनाय होनना बुङोब्ला सरासनस्रायै जों बबेबा मोनसे रावनि लिरनाय एबा आयदाखौ गुबुन मोनसे रावाव लिरनाय एबा मिन्थिहोनायखौनो बुजियो। जों रावखान्थि फरायोब्ला राव माखौ होनो फरायनो मोनो। फंसे रावै मानसिया गावनि गोसोनि खोथाखौ गुबुननि सिगाङाव फोरमायनाय बिजोङानो राव। बे एखे जाहोननि थाखायनो राव सोलायनायनि जोनोम। राव सोलायनायनि जारिमिनखौ बिजिरोब्ला बे खोथाया रोखा जायोदि बुहुमाव जेब्लानो सुबुं माहारिनि जोनोम जादोंमोन अब्लानिफ्रायनो राव सोलायनायाबो जोनोम जाफादोंमोन। नाथाय बेयो आथिखालनि बादि कलम, लेखा बिलाइ, सोदोब बिहुं, रावखान्थिफोर बादि खाथियाव लानानै राव सोलायनाय नङा। राव सोलायनायखौ इंलिसाव ट्रेन्सलेसन होननानै बुंनाय जायो। बे ट्रेन्सलेसन सोदोबा लेटिन सोदोबनिफ्राय फैदों होननानै बिजिरगिरिफ्रा बुंनो नागिरो। ट्रेन्सलेटामनिफ्राय इंराजि ट्रेन्सलेसन सोदोबा फैदों, जायखौ जों बर' रावाव राव सोलायनाय एबा राव दानस्लायनाय होननानै बुङो। ट्रेन्सलेटाम सोदोबा ट्रेन्स दाजाब लेटाम, ट्रेन्सलेटाम बे मोननै सोदोबा जथायना जादों होनना बिजिरसंग्राफोरा बुङो। बे ट्रेन्सनि सोदोबथिया जाबाय गुबुन फारसेथिं आरो लेटामनि ओंथिया जाबाय लांनाय, मोनसे थि आयदानिफ्राय गुबुन फारसे लांनाय खामानि। फैदो दाना जोङो जोंनि भारत हादरनि गुबुन गुबुन रावावहाय राव सोलायनायखौ मा होननानै बुङो बेखौ जों मिथिनि। जोंनि भारत हादराव बेखौ अनुबाद होननानै बुङो। बे अनुबाद सोदोबखौ भारतनि गोजाम बैदिक थुनलाइनिफ्राय लानाय जादों। बे अनुबाद सोदोबनि ओंथियाबो एखे इंराजि एबा लेटिन बादिनो फिन बुंफिननाय। भारतनि गुबुन गुबुन रावाव राव सोलायनायखौ गुबुन गुबुन बुङो, जेरै असमियाव अनुबाद, बांलायाव तर्जमा, गुजरातीयाव अनुबाद, हिन्दीयाव अनुबाद, कन्नड़आव भाषान्तर एबा अनुबाद, काश्मीरीयाव तर्जमा, मालायालामाव तर्जुमा एबा बिवर्तन, माराठीयाव भाषान्तर, उड़ियाव अनुबाद, पान्जाबीयाव अनुबाद, सिन्धीयाव तर्जमु, तेलुगुआव अनुवादम आरो उर्दुआव तर्जमा। बेयो जाबाय जोंनि भारत हादरनि गुबुन गुबुन रावाव फोरमायनाय राव सोलायनाय सोदोब। बुंफुरलु बिथिङाव नोजोर होयोब्ला बे खोथाया रोखा जायोदि राव सोलायनायनि गुदिया मोननै बाहागो, जेरै लिरनाय आरो राव सोलायनाय आरो खुगाजों खुगा राव सोलायनाय। फरायसाफोर, बे मोननै बिथिंखौ जों नोजोर होयोब्ला खुगाजों खुगा राव सोलायनाया मिथिस'हायै समनिफ्रायनो जाबोदों। जेब्ला मानसि माहारिया सोद्रोम महरै थांना थानो लाबोदों अब्लानिफ्रायनो जोङो माबा फोरमायनो गोनां गोसो सिंनि बाथ्राखौ सासे गुबुन सासेनो फोरमायदों। फावजोंनो होन, इसाराजोंनो होन, बेबो मोनसे गोसो सिंनि फोरमायनाय।
बे फोरमायनायखौनो जोङो राव सोलायनायनि मोनसे बाहागो होननाबो बुंनो हायो। खुगाजों खुगा राव सोलायनायखौ बेखौनो होनदों। दायो फैदो गुबै बाथ्रायाव। बेनि उन मोनसेया सुबुं सोदोमस्रिनि गिबि समाव बाहायजादोंमोन। बुंखानाय जादों जिहेतु मिन्थिना मोनो लिरनाय हांखोआ मानसि माहारि जोनोमनि गोबां रोजा बोसोरनि उनावसो जोनोम जादों। बर' थुनलाइयाव ट्रेन्सलेसननि जायगायाव राव सोलायनाय एबा दानस्लायनाय सोदोब बाहायजाथावगौना नङा बिजिरनांगौ खामानि। राव सोलायनायनि खामानिया लिरनायानो होन एबा बुंनायानो होन बर'फोरनि गेजेराव गोदान नङा। सावरायनाय आयदाखौ एसेयावनो फोजोबनो नागिरबाय। गोजोन्थों।